बै बर'ना मा मोनथिथ'वाखै मोनथिबाय बर' सिख्लाना मा मोनथिथ'वाखै आङो बर' सिख्लाफोर गैया बायदि मोनदों आङो र' फैनोबा ना इसोरो र' ini fisaयनि खौ नेगोसोदोंमोन बिनि फिसायखौ थाखा थगायनानै जाजोब्बाय नै बियो जोंनि बर' हिन्जाव सासे हमना मोनलायबाय लोगोफोर नोंथांमोना क्लिपाव नुखादों स' आंना भिडिअ लाबोया गोबाव जाबायमोन गोबां लेट फैबाय थानाय जादों आंना भिडिअआ आं बिराद टाइम मोना जादों दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे मोनसे क्लिपनि गेजेरजों आं बुंनाय जाबाय फार्स्टआवनो दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो जोंनि बर' हिन्जावफोरखौ आं जेबो बुंनांगौ खोथा गैलिया नोंथांमोना नायनानै कमेन्टनि गेजेरजों बुंहरबानो जागोन सिगांनिफ्राय आं गोबां बाथ्रा बुंखायो बर' हिन्जावफोरा खारनाय माबानाया जाबाय गोबां सोमजिबोबाय होननानै दा नैबे क्लिपआ जानांगौ बे साननै सानथाम सानब्रै सानबानि भिडिअ अब्लाबो नोंथांमोननि सेराव होनो सानदों जाहाथे जोंनि गासिबो बर' बिमाफ्रा बेफोरबायदि जाथायाव गोलैया आरोना बेनिखायनो आं होनो सानदों नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दा आंना भिडिअ लाबोया लेट जाबाय थादों आं सानदों दिनैनिफ्राय आंनि चेनेलाव कन्टिनिउ भिडिअ फैसिगोन दिनैनिफ्राय टाइम मोनबाय आं फ्रि टाइम जाबाय दा बेनिखायनो आंनि चेनेलाव भिडिअ फैसिगोन आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय बबे जायगानिफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामनानै गिबियावनो फोरमायहरबानो जाबाय दा जों नायग्रोनोसै बे बर' हिन्जावा मानो बुजाखो मा जाथाय मावना लादोंमोन बियो फारसेआव नायग्रोना लानोसै फैदो ini fisaयनि खौ नेगोसोदोंमोन बिनि फिसायखौ थाखा थगायनानै जाजोब्बाय नै बियो फिसाय गोनांखानि हिनजाव गोनांखानि फिसायखौनो गोसोथोनानै थाखा थगायनानै जादों नै गारिखौलाय माखौ आया दानथारदोंबावसोनो हौवालाय माबायदि थोगोन गावखौनो नारहोलां नङाबा बेगाव लादों इयो रायजो राजा नोंथांमोन दायो मैदोमा दिनै नै हरनि 1:30 बाजियाव अभियान सालायनो फैदों बै बर'ना मा मोनथिथ'वाखै मोनथिबाय बर' सिख्लाना मा मोनथिथ'वाखै आङो बर' सिख्लाफोर गैया बायदि मोनदों आङो र' फैनोबा ना इसोरो र' सिरिथा ले गारि गाखोबाय ले नै स्ल' बन्द स्ल' ना स्ल' अरे यार स्ल' मार याते रखी देना रखी थाक अब रखी थाक ना रखी थाक केला कोट गय आसा रखी थाक नैलाय नै लोगो मोनहा नै माबायदि जायो नै गुवाहाटीयावहाय मैदोमा सिरि खेबखोमादों नैलाय नै दाम दर रायलायदों आरोना नै दाम दर रायलायदों नै बेलाय गणेशपुरियानो नैलाय गणेशपुरिया नैनो मोनथिबाय नै आङो मोनहैबाय आरो ओरै डिभाइडाराव रायलायबाय दङ नै ओरैजाय बर' सिख्लाफोर नामा नायबाय दङ जों दा नै मिथिबाय बर' सिख्लाफोर नामा जों नायबाय दङ नै नुबाय ना माबायदि सोलिबाय दं नै रायजो राजा नोंथांमोन दायो मैदोमा दिनै नै हरनि 1:30 बाजियाव अभियान सालायनो फैदों बै बर'ना मा मोनथिथ'वाखै मोनथिबाय बर' सिख्लाना मा मोनथिथ'वाखै आङो बर' सिख्लाफोर गैया बायदि मोनदों आङो र' फैनोबा ना इसोरो र' सिरिथा आङो लासै खिन्थिबाय दङ मोनथिबाय ना
लासै लासै एलाय बे जाहैबाय रेड लाइट एरिया आरोना नै डेन्जार आरो एरिया र सेट खालाम रायलायनो नामा रायलाया आरो की खुलियो सोंफ्लानो नागिरदो र मिथिबायना बर' सिख्लाफोर फैयो नामा सोंफ्लानो नागिरदो नुदों माबायदि नैबे जाहैबाय गणेशगुरि आरोना बर' सिख्लाफोर दं नामा नायदों जोङो मिथिबायना बर' सिख्लाफोर दं नामा नायदों ओइ आगत मिथिबाय होनलाय ज' ज' जाजाय ओंखारलै डाइरेक्ट साबाबो ओंखारजोबबा ओइ ग्लासखौ मारदो गिजोबखागोन माथो नै इयावहायथ' ज' ज' जाजाय दं बर' सिख्लाफोर दं नामा नै इयावहायथ' नै ज' दायनिगिरि जानानै मा साहस लाना फैखो गलाफि नोङो मा साहस लाना फैखो बिसिबां हिम्मत बाबु नोंनि हिनजावा जोंजों खेबथाम खेबनै मिथिं लेंजानानै फैजानाय मानसि बेनि मबाइल रायलायबाय थानायाव सानसेखालि जोङो सेंग्राफोरजों साबदो जोंनो थाफाबाय थानानै बेखौ न'आव बुजायदों ओइ गलाफि जोंनि बाथ्राखौ मानिनाय नोङो साला मानिनाय नोङो जोंखौ जों फैनाय लोगो लोगो मानो राहैफिननाय नोंला बे मन्थुनि हिनजावजों मा लोगो जानानै बे गामियाव ओमफ्राय आरो नोङो दा फोरोंनो फैदों सोरनिबा बिहामजोखौ सोरनिबा फिसाजोखौ फोरोंनो फैदों नों नों फोरोंनो फैदों आच्छा रायजोफोर र' आङो लावदुमनाव फंनैसो सोंनि नोंनि दामखौ हरखादो बारा गोबाव सम नोंनि मतामतखौ अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय बुंनांगौ बाथ्राया बेनो जे जोंहा गोबां मानसिया जेरै जोंनि गोदान सोलायनाय गस्ला लंपेन्ट सोलायनाय बायदि बेफोरबायदि जाबोगासिनो बर' हिन्जावफोराबो दाख्लै बावैसो आं खोनानो मोन्दोंमोन बाय गोबावानो जाबाय दाख्लै माने जोंनि 14 इयार्सनि सासे बर' लाइमोन गथ'आ माने सोरबा बांगालि सेंग्राजों थांनानै बेफोरबायदि हमजादोंमोन दा बेफोरखौथ' जोङो नुबाय थानो हाया आं नायगासिनो नाया नङा सोरबा नंदों खोमा भिडिअ मानो लाबोथारलै आंखो नंगौ आंनो WhatsAppआव फेसबुक माबाफोराव इन्स्टाफोराव आंनो मेसेज खालामबाय थादो आरो इउटुबनि आंनि YT स्टुडिअ'आवबो आं मोननैसो कमेन्ट नुदो भिडिअ मानो लाबोथारला आदा होननानै भिडिअखौ नों जाथायफोरखौ नुवाखै नामा आंनो बुंबाय थादो नुदों आङो जाथायफोरखौ आं नायगासिनो निउसफोराव नायगासिनो भिडिअफोराव नायगासिनो आं टाइम मोनैनि थाखाय लाबोआखैमोन दा आं कन्टिनिउ फैफिनसिगोन आंनि चेनेलाव कन्टिनिउ नुफिनसिगोन दा आङो बुंनोनो बालायलाङो मानो होनबा सासेखौ बुंब्लाबो सासेया मानिया आरो सोर सासेखौ बुंनो ओरैबायदि मानसिया जोंना दा बर' हारियाव ओइ फेसबुकआव जे दा आर्निं खालामनो हायो ना फेसबुकफोराव जे आर्निं मोनोना बेनिखायनो जोंनि बर' हिन्जावफोरा आरो बारासो बारा देखायबावदो गथ' लाइमोनफोरखौ माबायदि सोलोंगोन बेखौथ' बिसोर रोंलानोखा मा बुंबावना बिसोरनि ड्रेसखौ नायनांगो बर' हिन्जावफोरनि ड्रेसखौ फेसबुकआव आर्निंनि थाखाय बोरै भिडिअ बानायदा नायबाय थासं जों नायगासिनो दोङो सानैसो मानसिखौ जोङो नायगासिनो दोङो आरो बेफोरबायदि मानसिया फार्स्टआवनो साजाबो मोनखांबाय साजाबो मोनबाय मानसिफोरजों रायखामा जाबाय बा सोरबा मोजां मोननो हागोन सोरबा गाज्रि मोननो हागोन बेखौथ' आं बुंनांगौ खोथा गैया खालामबाय थाथों जोंनि बर'फोरा जों बुङाखै जे बियो भिडिअ खालामनाङा माबा नाङा खालामबाय था हाजारसे खालाम हाजारसे फैसा खामाय मानो होनब्ला जोङो रावखौबो मेगन देरनाय नङा मोजां खालामनानै फैसा खामायनायखौ सोरबा मोजां बुंगोन आरो गाज्रि खालामनानै फैसा खामायनायखौ सोरबा गाज्रिथ' बुंखागोन गुवाहाटीफोराव नुदों नुवाखै सोरबा देहा फाननायखौ बोरै हमगासिनो दोङो दा बेखौसो बुंदो जोङो बेफोरो गाज्रि खामानि मावनानै फैसा खामायनाया मान सन्माननि थाखाय नङा बेफोर फैसाया ओरैनो फैयाखै सोरबा जे गुवाहाटीयाव इउनि सेक्स पार्लार खुलिनानै माबानाय बेफोरबायदि देहाखौ गावनि मान सन्मानखौ जाना लानाय बेफोर फैसाखौ खामायनानै मा जानो गावनि मान सन्मानखौ जुदि जाना लायोब्ला फैसा खामायनानै मा जानो मान सन्मानखौ नायग्रोनांगोन ना आखाइ आथिंथ' दङ मावनानै जानो अब्लालाय बेफोरबायदि हामा खामानियाव सोरखौ थांनो होदो बिमा बिफायाथ' सोलोङाखैना नोंखौ सोरबा बुङो बिमा बिफाखौ गाज्रि बिमा बिफाया सोलोङाखैना बिमा बिफानि रं नङा बियो गथ' गथायनिनो रं आरो सोरबा थानोबो हागौ जे बिमा बिफायाबो बेफोरबायदि थानो हागौ होखाबाय आं मैदोम ब्रादारनि भिडिअखौ एसे क्लिपखौ होनो हाबाय दा बुंनांगौ खोथा गैला बा बांद्राय बुंबा गाज्रि मोननो हागौ गाज्रि मोननायनि जेबो खोथा नङा होनब्ला न' दा नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदो थाबैनो
खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों ओमफ्राय 1 लाख साबस्क्राइब जानो थांगासिनो थाबैनो खालामदो आंनिया 1 लाख जासिगौमोन आंना 1 मान्थआवनो 5-6,000 साबस्क्राइबा फैखायो भिडिअ हगारबाय थायोब्ला आं गारना दोननाया बहुत गोबाव जाबाय बेनिखायनो आं दा गारना दोनला कन्टिनिउ खालामफिनसै दिनैनिफ्राय 1 लाख साबस्क्राइब खालामथारनोसै बिराद हेपि जागोन आरोना 1 लाख साबस्क्राइब जायोब्ला दा बेनोसै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय